समाज सिबियारि सुदु ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि हालामनि 2 नं 7 बिन्दो गामिनि थागिबि समाज सिबियारि बिथां सुदु ब्रह्मआ ओनसोलनि लाइमोन गथ'फोरखौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनाय आरो मोसानाय बिथिङावबो आखा-फाखा खालामनायनि नोजोरजों स्रां स्रां एकाडेमि खुलिनायनि गेजेरजों गथ'साफोरनो मोसानाय आरो गेलेनायनि फोरोंथाय होबोगासिनो। बिथां सुदु ब्रह्मनि नाजानायाव थांनाय बोसोर 2021 नि 21 नबेम्बराव बेखेवजेननाय बे स्रां स्रां एकाडेमियाव आथिखालाव 700 निबो बांसिन हिन्जावसाफोरा बर'नि गुबुन गुबुन रोखोमनि दोरोङारि मोसानाय सोलोंगासिनो आरो 70 हौवासाफोरा फुटबल गेलेनाय सोलोंगासिनो। लोगोसे दिनै स्रां स्रां एकाडेमिनि फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे मेलबो जथुमनाय जायो, जेराव गाव गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनायजों लोगोसे मोसानाय आरो गेलेनाय बिथिङावबो थुलुंगा आरो हेफाजाब होयो आरो गाज्रि लामाजों आगान सुरनायनि फारसे गाव गावनि गथ'फोरनि सायाव नोजोर लाखियो, बेनि सायाव सावरायलायनाय जायो। आङो जेरै न'नि गथ' गथायखौ अनो, दा आंनि एकाडेमियाव फैनाय गथ' गावनि फिसानि समान आं समान अनजोबो, बेखौ बयखौबो हास्थायो आङो। लोगोसे जोंहा दख'रानि एबसुनि दैदेननायाव एबसुनि आन्दारावनो आं मावो, जेरै एबसुआ थिनो आं बेखौनो मावो। नोंथाङा बे स्रां स्रां एकाडेमियाव आंनि मेन थांखिया जाहैबाय उन्दै उन्दैखौ मोजां शिक्षा होनानै मोजां फोरोंनानै गोजौ लेभेलाव गावखौ गाबथोनो हानाय, गावखौ सिनायथि होनो हानाय, आङो बेखौ सानो। लोगोसे जोङो फुटबल दं, काबादि दं, ओमफ्राय बागुरुम्बा दं, दावस्रि मोसानाय दं, आरो लोगोसे जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि बिथां दिलीप नार्जारी सारखौ जोङो हांख्रायदों, बिनिफ्राय फंनैसो बोसोन लानानै लोगोसे गथ' उन्दै उन्दैखौ जोङो बोसोन होनो थाखाय जों लिंहरनाय जादों। लोगोसे जोंनि सालाकाटिनि दख'रानि सार, जोंना एबसुनि दनेश सारखौ जों लिंहरदों आलासि रुपै। लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबिफोरखौ जों लिंहरनाय जादों। लोगोसे गार्जेन मिट जों खालामदों, गार्जेन लोगो फिसा फिसौ गासिबो लिंहरनाय जादों। बेखौ आङो गावखौनो आवगाय सानग्रोयो, आं बहुद दुखुथिया मानसिमोन, जोंहा हाबो गैयामोन हुबो गैयामोन, ओंखायनो आङो बे गरिबफोरखौ बोरै थायो, बोरै गोजाङो, बोरै जायो, आं एक समाव बै गयनि बिखङाव ओंखाम जानो देरनाय मानसि, ओंखायनो आं गरिबखौ मिथियो आरोखि। फुटबल, काबादि, बागुरुम्बाखौ आङो गोसो होसारनानै हारिमुनि फारसे नाजागोन। रायजो रायजोनिफ्राय आङो जथेस्थ' मोनो अननाय, लोगोसे जोंनि हारि एबसु, लोगोसे बर' साहित्य सभा, लोगोसे बर' समाज गासिबो आंजों जगाजग दङ। बिसोर हानायमोन आंखौ बोसोन होयो, नों आवगायबाय था, जों सेराव दं होननानै आङो बेखौ आसा खालामो। स्टुडेन्टफ्रा खोब मोजाङाव दङ, डिसिप्लिनाव दङ, मानियो, आंखौ बिफा बायदि सानो बिसोरो। लोगोसे जोंनि सेक्रेटारि दङ, प्रेसिडेन्ट दङ, बिसोरबो खोब मोजां मोनो। हौवाफ्रा 70 दङ, 70 जन, मोसानायाव 115 दं गासै। बेफोर गासिबो आङो बेखौ माखासे खायदा खालामनानै खालामो, गावनि बेथननिफ्रायनो एसे बोखानानै कन्टिनिउ आं साहा लोंहोयो गथ'फोरनो, लाल साहा बिस्कुट। लासै लासै बेयो बयबो हायो, बे गोसोनि खोथासो। सानो सिगां नोंथांमोनखौ आगोल आङो बाख्नायगोन, बाख्नाय बान्था बावगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव जों नैबे स्रां स्रां एकाडेमिनि मावनायखौ नुसारगोन। थ' आं आरो बाख्नायो जे बिथां सुदु बिथांखौ ओरैबायदि बाख्नायो, माने बेबायदि बिथाङा खामानिखौ मावदों जे बर' जाथिनि हारिमुखौ जौगाथाय होनो, मोजां लाखिनो, मोजां सोलोंहोनो गथ'फोरखौ खालामनायनि थाखाय बिथांखौ जोबोद बाख्नायनांगोन। जायगायाव बिथांबादि सासे बेबायदि गुदुं मानसि थायोबा हारिमुवा जौगानाया थाबैनो जागोन। नोंस्रा उन्दै उन्दै जेला जों उन्दै जायो होमब्ला माने गोसोआ ओरैबायदि गुदुं, माने अबेबा फोरोङोबा ओरैबायदि मोसानो, माबायदि मोसायो, माबायदि खालामनो बिदि गोसो जायो। माने जों जानो लोंनो फरायनो मानो बिदि गोसो जानो नागिरथारामोन। दा थिग बेबादिनो बिथांमोनाबो निस्सय दानिया आरो थाब थाबसिन रोंसिनबाय, मोजांसिन जाबाय, थाब थाब केपचार खालामबाय। मानो होनबा मबाइलाव नुयो, इउटुबाव नुयो,
ओंखायनो गथ'फोरखौ आं सानो लेखा रोंनायजों सोलोंनायजों लोगोसे मोसानायखौबो लांफानांगौ बेखिनिखौ आं मोजां सानो। दिनै बिथांनि जिथु मावनाय स्पिरिट आरो बिथांनि जिथु थुलुंगाखांनाय बिथाङा मावनो जागरण जानाय बेखौ नोजोर होयोबा फैबाय थानाय समावहाय नै बेफोरबायदि मोनसे टिमावहाय दिनै 5 बोसोरनि गेजेराव गैयाबाबो 1000टा मोनसे माने मोसाखावरि हान्जा माने मोसानायनि पार्टिसिपेन्ट्स बिथांनियाव हयथ' जों मोननो हागोन बेखौ आसा फारिदों आरो जोंनाव जोबनो गैयै माखासे खाम दामगिरि सिफुं सुगिरि एबा सेरजा हुगिरि बेखौ मोनगोन होननानै जोङो आसा फारिनाय दङ। बेनि मोनसे उफाया बेनो जे गोबांथार मानसिया आजिखालि ग्लबेलाइजेसनाव जोङो गादलिनो थाङो जोंनि लाइमोनफ्रा दा बेखौ नोजोर होनानै नै बेफोरबायदि हाबाफारियानो मोनसे बेनि उदाहरन जायनि गेजेरजों जों जोंनि लाइमोनफोरखौ बेस्थ' खालामनानै दोननो हायोब्ला बेफोरबायदि फेग्रा बेसाद एबा गाज्रि लामानिफ्राय थांनायनिफ्राय जोङो बोगथिंनानै जों मोनसे स्टेबिलिटि मोनसे जोङो गावखौ बेस्थ' खालामनानै दोननो हायो जेरै बेबायदि मोनसे मोसानाय फोरोंनाय बा मोसानायाव गावखौ बेस्थ' खालामनाय गेलेनायाव गावखौ बेस्थ' खालामनाय बेफोरनो मोनफा मोनफा उफाय जेराव जों बयबो बेयाव बाहागो लायोब्ला जोङो बैफोरबायदि गाज्रि बेसाद जानाय एबा गाज्रि खामानि मावनाय बेफोरनिफ्राय जोङो गावखौ बावगारनानै दोननो हायो। गिबियावनो स्रां स्रां एकाडेमिनि सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। दा आङो गिबियावनो दिलीप सार बिथांनि फोरोंनायखौ मबाइलनि इउटुबनि गेजेरजों नायै दिनै आं आंनि बिनानाव जानाय बिब' जानाय जोंनि बे जा खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मोसाखावरि बिथांमोनखौ आरो आंबो सिगाङाव कलेजाव आरो फरायसालियाव मोसायोमोन दा बे आंनि मोसाखावरि बिथांमोनखौ लोगो लानानै दिनै आं मोनसे स्रां स्रां एकाडेमियाव बिसोरखौनो लानानै दिनै आङो गिबियावनो ख्रिस्टि मोसाग्लांनायखौ फोरोंजेनदों बेनि उनाव आङो बागुरुम्बाखौ लादों बेनि उनाव ओमफ्राय आङो दा दावस्रि देलायखौ लागासिनो दङ। दा आंहा इसिबां मानि एक्सपिरियेन्स गैया थेवब्लाबो नाजानायनि गेजेरजों दिनै आङो बे स्रां स्रां एकाडेमियाव 115 जन मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै दिनै आं सामलायगासिनो दङ। मानगोनां रेसपन्स मोनदों नोंथाङा? औ दिनै आङो स्रां स्रां एकाडेमिनि मानगोनां सार सुदु ब्रह्मनि अननाय आरो मोजां मोननायनि गेजेरजों दिनै आङो आंनि मोसाखावरि लोगो बिनानाव बिब'मोनखौ लानानैनो दिनै आंनि बे जोहोलाव सोमला बसुमतारी सादबिन्दो हरिगावनि गेवलां गेलेग्रा फोथारावनो दिनै आङो आंनि मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै दिनै मोसागासिनो दङ। दा बे आंनि फोरोंनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दिनैनि बे दिथागिरिफोरजों लोगो हमनायाव नुजाफैनो हानाय बयनिसिमबो आलासि महरै नुजाफैनो हानाय आरो आइ आफा बिदा फंबायमोन नुजाफैनो हानाय बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। धन्यबाद।